खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 26 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ हिउमेन रिसोर्स प्रोफेशनेल डे महरै फालिनाय जायो हिउमेन रिसोर्स प्रोफेशनेल डेआ एसआर रोंग'साफोरनि बिहोमा आरो आफादफ्राव बेसोर गेलेनाय बिफावखौ सिनायथि होनायनि सान बेखौ बोसोरफ्रोमबो 26 सेप्तेम्बर खालि फालिनाय जायो गभर्नर जेनेरेल सार फ्रेडरिक एलेना एसआर जिउ राहाखौ मान बावनो थाखाय अक्ट'बर 2013 मायथाइयाव बे सानखौ जुरिजेनदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड मेरिटाइम डे वर्ल्ड कन्ट्रासेप्शन डे आरो इउर'पियान डे अफ लेंगुवेज महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन